जोंहा बिनानावनि फिसाजो आरोना इयो ओमफ्राय नोंथांमोना दसे थानानै मिथिलांगोन दासान्दि आं गांगाथफाखौ लाबोफायाखै नालाय बाथार इसोरखौ नुबा आंहा मेगनानो साजोबो दिहाय बे जादों क'क्राझारनि आगै दाम दाम नानि खाजा फबनाय 35 बोसोरनि हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे एन महिलारि इउटुब चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौबो जोबजासिम नायलांगोन थुदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामलांनोसै थुदो बिदिब्ला ओमफ्राय ना बियो उनखिजा मा खिथि हरबाय दं इंगित दे नों होन खुलुमबाय जोंहा बिनानावनि फिसाजो आरोना इयो ओमफ्राय नोंथांमोना दसे थानानै मिथिलांगोन नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ नै दायो लोगोफोर आंथ' जेनेबा गांगाथफाखौ गारनानै जोंहा आलासि जानो फैदो आरो दाबसे गामियाव लेस्रा होननाय गामियाव ओमफ्राय ना आंनि लोगोफोरा एकदमबारे सेंग्राफोरा सोंबाय थायो आरो नोंहा बिनानाव दंना गैया होननानै नै नायनानै लादो नै ला दाम दाम नानि खाजा फबनाय 35 बोसोरनि जोंहा बिनानावसो दङ बिनानाव नङा इयो बिब'सो बिब' आं सिगांनो होनखाबाय थादोंमोन नायनो नानि मोनबाय बाबुबो मोनबाय बुरिनानै बेसेरा नानि खाजा जालांबाय नै हांगाराव थायै थायै बेबो हांगार सिथाबबाय ओमफ्राय ना इखैजा दं जोंहा सुन्दुरि गाइखेरा दहायनिया बे जादों क'क्राझारनि आगै नै लोगोफोर नोंथांमोनाथ' होनबाय थायो आंखौ बबा बेरायनाय भिडिअ लाबो बबा थांनाय भिडिअ लाबो होननानै जेरावबो थांनायानो जाया आंहा न'खरानो मोननैल' रखम जाहैबाय दा नायल' जाल' बिब' सासेल' बेनाव फैयो ओमफ्राय आरो जोंहा जोनोमगिरि बिमानि न'आवल' थाङो ओमफ्राय बेलेग दस्रानाव थांनायानो जाया ओमफ्राय एबार आं मा सानदों मिथिबायना एकदमबारे आं आब' लानाव थांनो भाबिबाय दं आरोना ओमफ्राय क'क्राझारावथ' थांनायानो जाया ओमफ्राय आब'जों माब्लाबा थांफासिगोन आरो ओमफ्राय क'क्राझारनि जायफोर आंनि साबस्क्राइबार नोंथांमोनखौबो एकदमबारे लोगो हमबोगोन ओमफ्राय ना नै गोथाव साहा फुदुंनो नागिरदों जोंहा आब'आ देनां लांगोन र' आङो देनां थांफाथारगोन नोंजो इलाय मा बेयो आलुजों ओंखाम एवदोंमोन साहादो लोंनांसिगोनलाय इखो हनै गोदौबाय र' इनो मेन बुस्थुआ इना जोंहा नाखौ मैगं खारैयाव बिदि मैगंजों नाजोंनो होनानै सङो दा बिखौ जोङो ओरैनो मैगंखौ एसे रेबहोग्रोना लाबाय लानायनि उनाव जों नाखौ दा होबाय होनानै जोङो बेखौ दसे मोनहोबावगोन ओमफ्राय उनाव दसे उनावसो जोङो दैखौ होगोन मैगंजों माने गेस्टिक जायैनि नामा फार्स्ट टाइम जों मैगंखौ एसे रेबहोग्रोना लाग्रोयो ओमफ्राय एसे मैगङा रेबबाथाय नाखौ जोङो एवफ्रामालासिनो गोथाङैनो होबाय मैगङाव ओमफ्राय संबाय मिथिबाय दे सानदों खिथिबाय हालोंदा साया गोथाव जादोंब्रा गोथाव जादों लाबा ओमफ्राय बिनानावनो बिमायाबो फेक्टरिनिल' लाबोना दोनफैयो ओमफ्राय नोंबो मिसादोल' साल' नै एख' अननाय गैया मिथिबाय बावगारसै मेलेमानो माबा गलासो जाबाय बिगुमायाबो गैबावा हाजिरा मावनो थांदों बेस्रा हाजिरा मावबासो अनलायनाया न'आवनो थायो नालाय अनलायनाया बारा जायो खावनोजोब्बाय मिथिगौ थांसैमोन गारमायाव प्लं हाबलांदो सायानो ओइनो मालाय नानिनाव मिथाइ नंलाबो मोनसे आंबो मोनसे नानि मोनसे गोथावथार खोमा निथिया मोजांखा नानिया सिलेब सिलेब होननानै जानो गथ'फोरनिफ्राय बिमानोबो नानि बिमानोबो नांलाय आंनो जिबनाव इफोरबायदि नाखौ इबाजिनो डाइरेक्ट होनाय ओंख्रि मोनजायाखैमोन दिनै बिब'आ माबोरै संना हो आंनो एसे मिथिसिगौ आरोना
जानानै नाय रायजोफोर जानानै नाय बिदि संनानै जागोन दे देबा बुइमाल' देना होदो बोरैबाथार इसोरखौ नुबा आंहा मेगनानो साजोबो देहाय माबा सासे संनाय सासे देनाय आंहाबो इफोरबायदि मोननाय मोनबा खाफालावनो गैयाहाय आंहा नुदाव लोगोफोर मालाय बिजावजालि थायोबा सासे सामब्राम देना होयो सासे आलु लेमना होयो ओरैनो बेफोरबायदि जायो आरोना ओमफ्राय आं आरो फिसाला सासेल' नायल' जाल'खौनो नायनो थांबाय नालाय दा आंहा एकदमबारे मावनाय दांनो एकदमबारे खस्थ' जायो आरोना बिनि थाखायनो आङो सिख्लाफोरखौ खावलायो आरो आगैमोन नोंसोरखौ खावलायो आं जि जाबाय खस्थ' भुगिबाय नोंसोरो बिजावजालि गोनां नायनानै थांबानो जाबाय जाहाथे दुखु खस्थ'बाबो खैफोद आफोदबाबो मावनाय दांनायबाबो एसेब्लाबो सहाय मोनो आरो खालि अनलायनानै जानायानो मेन नै लोगोफोर दहाय फुङाव माने इसोर गामियाव मास बिदि होननानै फाननो फैदोंमोन आरो ओमफ्राय इखौनो बायना लाखिनानै सायनानै फोरानखानानै दोनबाय ओमफ्राय आङो नाफाम देनो होलांनो सानदो आरो आं नाफाम देनो रोङा नालाय ओमफ्राय इसोरो आब' सानैबो रोंगौ आरो लोगोफोर जोंहा आब' गेदेरा इयाव फारौ नायनो नागिरदों आरो फारौआ देरदोना देराखै फारौ फिसा दङ नै इयाव नाय देरदोना देराखै देनजार गाखोबायलै खिरखियावनो गोलैगोन नै बेसेबां गोजौआव आयौ लिटिल नांगौबो दे नावमिन देरबावनांगौ जानो फैनांगोन जोंनाव फिनदो अयखै माबायाव फैसा नै मालाय आब'लानाव बेसेबा मोजां मोजां बारना दं बेसेबा मोजां नुखादों नै लोगोफोर आयनि खिथिनायावनो मालायानो हायथारलांबायहाय नै आंहालाय नै बेसेबा मोजांखा मा नै इसानि आयदा आबाद एकदमबारे गोदोनि माबा अमृत लोंबाय दं पार्सेल फैदों बा नोंसानि लाइ लाफाया बेसेबां मोजां जादों सं लाफायानो गैया लाइ गोजा नै दायो लोगोफोर जोंहा बिब' बिनानाव साथामबो आइखोदो बाबाखोदो ओंखाम जाखांहोनानै साथामबो जाबाय आरोना नै लोगोफोर जाखांनायनि सुलायनांबाय दा बिब'आ हुनिसै ओमफ्राय आं सुनिसै ओमफ्राय गय जानोसै ओइ आब' गय खावदो नोङो सासे सिबदो सासे सुदो ओमफ्राय आं सुग्रा जानोसै र' जोंहानि खांसि सुग्रा रुवानिफोरानो सोरनोबा नांगौबाथाय ओंखाम जाखांबानो खांसि सुनो लिंहरबानो जाबाय बिसोर खांसि सुनायाव एक्सपार्टथार एकदमबारे डेन्जार सुखायो डेन्जार सुखायो ललिसो मानसियानो माबा नै दायो लोगोफोर खांसि खुरै सुखांनानै दायो जोङो माबा जानोसै गय जानोसै ओमफ्राय नै गुमैलानि न'आ ओमफ्राय बेयो जादों आब' गेदेरलानि न' ओमफ्राय बेयो जादों जोंहा आब'लानि न'खौबो देखायबाय आरो नै लाजिलायदो नै बेलु लाना फैखो नोंलाय बेरबाय सोरहानि बेलु लाना फैखो सोरहानि बेलु लाना फैखो दा गय जानोसै माइ सुपारि मैयानिया गय गोलैगोन सानाव हाननांगौ गय जानोसै नै लोगोफोर ओंखाम जाखांनायनि सुपारिसो आयौ आं सुनि जाया ओमफ्राय सुनि जाखाया आङो जानो बायो नै दायो लोगोफोर गय ओरि जाबाय ओंखाम ओंख्रि जाखांनानै ओमफ्राय बिब' बिनानाव आरो बिखुनजो आइमोनजों दसे ओरैनो बेलासिनि रायज्लायनोसै ओमफ्राय आङो दिनै न'आव दायो बेलासियाव थांगोन ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ'आव जोंहानि न'खरनि ब्लगखौ नुलायगोन आरोना
दासान्दि आं गांगाथफाखौ लाबोफायाखै नालाय हौवाखौ लाबोफाबाथाय हरथानो मोना नालाय आङो गांगाथफाखौ गारना फैदों आरोना नोंथांमोना साननो नाङा मानो गारना फैदो हौवा हिनजाव आलासि जानो थांनांगौ होननानै खिन्थु बेखौ लाबोफाबाथाय आं हर थानो मोना आरोना बिनि थाखायनो आं लाबोफायाखै आरो ओमफ्राय टाटा बाय बाय बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन बाय बाय होनदो बाय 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 आयाबो होनबाय बाय बाय